खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बाक्सानि भारत भुटान सिमानि ओनसोलाव थानाय दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलि दैमानि बिखायाव थानाय थोरि हाग्रायाव हरखाबै गिख्रंथाव अर नांदों। हरखाबै अर खामनायखौ नुनानै लावखार ओंखाम जानो फैनाय रायजो राजा, दारागाव दिरिं क'अपारेटिभ ससाइटिनि मावथि आरो दारागाव रैखाथि एसएसबि फाइकिफोरनि नाजानायजों अरखौ खोमोरनो हायो। गासैनिबो गोख्रोङै हाबा मावनायाव अरखौ अर खोमोरग्रा हानजा सौहैनायनि सिगांनो खोमोरनो हायो आरो बेखौ सोरबा लावखार ओंखाम जानो फैनाय सुबुङानो सिगारेट सोबनानै गारनायनिफ्राय जादों होननानै सन्देह खालामदों। जाथायखौ लानानै दारागाव दिरिं क'अपारेटिभ ससाइटिनि सोद्रोमा नन्दे बर'आ लावखार ओंखाम जानो फैग्रा सुबुंफोरखौ जेरावनो मेरावनो अर लागाया बिखौ खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। मिज'रामनि साम्फाइ जिल्लायाव गोबां बिबांनि नकलि रांनि नटखौ बोखांनो हादों। साम्फाइ पुलिसा खना खनला सिग्रोमनानै गासै 8,52,500 रांनि नकलि नटखौ बोखांनो हायो। फोरमायनाय बायदिब्ला मोनसे स्रोद खौरां मोननानै थांनाय 27 दिसेम्बर खालि साम्फाइ पुलिस बिफाना रेड खालामनानै गासै 1,705 नकलि रांनि नटखौ बोखांनो हायो। बे जाथाया नुजाथिदों मिज'रामनि साम्फाइ जिल्लानि सिङाव थानाय जटलां मुंनि दाबसे जायगायाव। बेजों लोगोसे बे केसजों लोब्बा थानाय 7 सुबुंफोरखौबो पुलिसा हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ 38 बोसोर बैसोनि लाटलानजवा, 25 बोसोरनि लालनुनजवा, 27 बोसोरनि लालरियातपुया, 24 बोसोरनि लालथांमया आरो 38 बोसोरनि रसांजवाला होनना सिनायथिनो हादों। हमजानाय सुबुंफोरखौ जटलां आरो साम्फाइनि होनना खौराङाव फोरमायदों। लोगोसे बिसोरनि सायाव आइपिसि सेक्सन 489B आरो 489C नि गेजेरजों केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना फोरमायबावदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोनि सेथि बोसोरारि जथुमा खुंनायाव बाहागो लानानै रनजित बसुमतारिया बुंदों, हाग्रामा महिलारि आरो एमएलए रबिराम नार्जारिनि थाखायनो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। रायजो राजाफोरा बिथांमोननि आखायाव बिबान होनो सानला, जाय 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै आरो सुबुं सम्पद सोरजिनो हायाखै होननानै बाथ्रानि रावजों गोख्रों सोंखारियो इएम रनजित बसुमतारिया। बिटिआरआव फिन हाग्रामा महिलारिनि सरकार फैगोन होननानै दाबि खालामबाय थादोंमोन थांनाय माखासे सान सिगाङाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरा आरो आरएसएसनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनायबो खौरां बिजोङाव नुनो मोन्दोंमोन। बारग' सीएम हाग्रामा महिलारिखौ बिनि सायावबो गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव रिल बानायनायनि मोनसे गिख्रंथाव जाथाय नुजाथिदों। ससियेल मिडियायाव लाइक आरो फलोवार्स मोननो थाखाय सासे सुबुङा रेलवेनि खुन्थायाव गाखोयो आरो भिडिअ शुट खालामबाय थानाय समाव मोब्लिब गोहोनि बे खुन्थायाव गोग्लैयो, जायनि जाहोनाव बियो गोब्राब जोखोम जानाङो। खौरांखौ मोननाय लोगो लोगो जाथायसालियाव पुलिसा सफैयो आरो जोखोम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसनो। जोखोम जानाय सुबुंनि मुंखौ शाहरुख आहमेद होनना मिथिनो मोन्दों। मणिपुरनि टबल जिल्लायाव थांनाय सानखालिनि फुंनि समाव मोनसे एरियेल बम्ब बोखांनो हादों। आसाम राइफल्सनि सोद्रोमाफोर आरो मणिपुर पुलिस हानजाया बे बमाखौ मोनसे जारिमिनारि कंजम मुंनि आबाद फोथारनिफ्राय बोखांनो हायो होनना खौराङाव मिथिहोदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ थांनाय सानखालि क'क्राझारनि देबोरगाव भिसिडिसि मावखुलियाव गासै 90 रायजो राजाफोरनो मा-50 दाउ जोलैफोरखौ राननानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों बुङो, मानसि माहारिखौ थांनानै थानायाव रांखान्थिनि गोबां गोनांथि जायो। बेखायनो गोदान सानखांथिजों मानगोनां प्रमद बर' सारआ बे बाराव 3,000 बेनिफिसियारिफोरनो दाउनि फार्म बानायनो बेबस्था खालामना बिटिआर हालामाव होदों। बेनिनो गिबि सान बायदियै देबोरगाव गामियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।